কিন্তু সোলারটা নষ্ট হচ্ছে না। এই যে পাওয়ার কাট হয়েছে, পাওয়ার কাট হলে তো অসুবিধা হয়। আমাদের এলাকার জয়ের সাথে আমরা जों बायजलबारि PSU फाइ सौफायलायखा कয়েকদিন आगे और आमसाइनि लुकुराव जोंनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटर ब्लै नांगौ होनै जोंनि AM नंबो साहावो आनंबो साहावो बे साहावमानि आगोलाव जों जोंनि बुबाग्रानो सोंलायखा जोंनि स्टक बसो दं ओंगे सोंलायमानि आगोलाव बुबाग्रा दायथि नानो साका नों जे समय माफ्रा दायथि थाङै रय दिहनै सामानि बागै मैपफ्राव जों कनफार्म खालायखा जे अक्सिजेन कनसेन्ट्रेटर और जागा रफायनाय होनै ओंगे जों अरनो साइमानो जोंनि बुबाग्रानि जे वान सङो जोंनि लुकुरावनि बागै जे प्रजरा हाया जों जाफ्लायफ्राव ओंगे बतङै माया बनि पकेटनि रांबाय बनि खाख्लानि रांबायनो मो पायै रहावो जे जागा जों गभर्नमेन्टनि प्रसिडिउरनो नायसिं दंखांखे अ जागायाव अनेक समस्या मानो बा अनेक बरक लामा सहैफानो थांमावो अक्सिजेन मानियाङै आनिबां बुबाग्रा दंमालिया जोङो दागेखा जों दिनै हस्पिटालनि जोंनि डक्टर रगनो जों हेनोभार खायग्लांखा बुबाग्रानि जे रहमानि मानिनो जनगणनि बागै एलाकाबासिनि बागै जाहाथे एलाकाबासि अक्सिजेन मानथैयाङै लांमा सया नानाथै आइनि बागै जतन हामबाय बुबाग्रा ने जे वान सङोनो जों लगेराव लायनाय होनो जोंबो दाबो फाइसब फाइजाक जों बेलाय खातंमानि जरा दिनै जरा हायावफोरनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटर जे नांमानि रयमेफोरनो थाइनि जरा दिनै रफायखा दैबो नांखर हांखे जों बुबाग्रानो साबै तबो लायनो